saya hanai tongmani kaisa kok hanya hayang seler tuti phano kaisa video nugma bagai nugoi khanawai khunju habliya a kogrokno belai kheno joler kha tamni hinba tabuk thansa anglainani jorawa thansa anglaina hanai tipramo thatai tpf bubagrani luai jakbai bubagrani tuidul jakbai गोबांमा बरफ हाजार हाजार बरफ बाइक रेली खलायलायखा नक नखम याकारलायै थुयासाया खलायै अक बुकसा खलायै समय मते मासाया खलायफानो पारा पारा गामि गामि थांगै ककपि लायखा बुबाग्रानि तुइदुल जाकनि बिसिंतै तुइदुल माबाय तैजों गोबांमा बरक आं वानसुगो खाबा साजाखा इबा थानसानि लामाव गोबांमा बरक न जाजागो तै हामजागो आबनि बागै जों मगलबाय नगै मानखा बुबाग्रा संजे आसुक साल बाइक रेली खायतानिव दाल बिदाल कामिनि बररक लगिरे लायखा तै चुबा लायखा अबरक न नगै आंले पाइपलाया हामबायसि मारिव बेलायखे आं साक बायथां नगै तंथकमानि बिसिंतै बरक बाय बाक्सा लगिरै मानिया फानो आंले बेलायखे खा तंथगै तंमानि फियाबा कायसा बोरै फेसबुक केरामा खलायै जे बुबाग्रा बाय पिकेमेम न सेजाय कक साइ तंमानि अबनो नगै आं बेलायखेनो जलेर खाहायसि अ बरक बिनि कामि बरक बजागानि आं साइमैया बुमुंले खानाव सैजाक नगो मनिहार देबबर्मा नै बीजेपी नि ब पद तंग बीजेपी नि आबां साइमानानि ब नांया तै साइमाना ब मुसुंया बाद ब बीजेपी खलायो आबले स्पष्ट रूप साइमानखा फियाबा महाय खलायै चिनि बुबाग्रा तै पिकेमेम संहायरक न टारगेट खलाय सेजावै कक सामानि बरक यासिंथुन पिकेमेम यासिंथुन बुबाग्रा यासिंथुन ताई कुबुनि रिजनल पार्टी नि जेसा नेता फानो सिंथुन नों बुमुंनावै टारगेट खलाय सेजाय कक साइ तंमानि अबो वानजैरक दफानि आरिरक फान्दै तंमानि खलायो आं बिनि भिडिअ नायतै बिनि मोखां तै बिनि कक सामारक न किसाफान मकल गदाल जागलिया आसोखाय आं तुंगै फायो जलेरै फायो अबतै बरक रक तै कुनुया निजिनि नखंगो किसा मिसा बाहाय खलायै संसारै माननाय निजिनि नक नखं ताखुक बुखुकनो बाहायके किसा कुसुक बेरेमो तिसाय माननाय सुदु बरकनि पार्सनल लाइफनि सिमिसि बरक नाहारो दफानि बागै मुंसा नाहार मुंख्रै एनसी देवर माफानंथुन मेबर कुमार सार सं फानंथुन हाँ जेसा लीडर फानंथुन तिप्रासानी लीडर सामुं खलाय तंनाय रंनो आवाहाय खलायै कुतुकमानि बेलायखि चाया तामनि हिनबा चिनि थानसानि लामानो सुप्रुमानि जि खलायो आब केबनो केबो केबें यावै सेजा यावै जानिजा मथा जा खलायलेnya तंगले बोले तुम्हारी बीजेपी खलायो हनै आवा हाइके टारगेट खलाय नावै कक साइ तंबा जोंनुखा चिनि बरम गोनां एमपि रेबती देबबर्मा ब निजे साक बायथां थांगै बुबाग्रानि प्रोग्राम रगम मानजागैखा ताबुक बबा आ जराव कक काहामनो साइ तंगले क अ बुरै केरामाले तुम्हानी यारो आवा हाइके बासन रुइतं मनिहार देबबर्मा बाहाय खलाय नोंचिनि बुबाग्रा तै पिकेमेम संगा आसुक टारगेट खलाय साइ तंमानखा आं हंके ताबुक तै नासिगि मान्या जे सानपनो बुमुंनाव आं सानाय आं अबहाय रंनो तै बार नाय मानलिया आइसि
थानसा आंनानि बागै गोबांमा बरक थुया साया खलायै बहक माइ पुंया समय मते मासाया खलायै गामि गामि सिक्ला जाकला जत गोरोंलायै बुबाग्रानो लगिरो लायखा अ जागा बताय बसे फान्द जागनाय कक बुले सुबा जागनाय कक सि सानानि नां बुले बरक वानजै बे वानजै खे बताम दाल बिदल पार्टी खलाया तंग बरक नि बिसिंगो अबाहाय इंया बुले बरक नि बिसिंगो सेजा लाइमार करि बिले जेफोरनि तिप्रासा तकथार जागै दङ बुथार जागै दङ अफ्रु बरक चपचाङै थाङो नि बागै काहाम कक फाइ सापाया दिनि सुक जरा जों मकल बायथां नुगैनो दङ हायफोनो सिनि बिसिंगो खाय वानजै बे मिलिलाय से बोसोकां थाङै माइक बोसोकां थाङै निजिनि बरकनो सेजावै निजिनि बुबाग्रानो सेबजावै तिप्रासानि काहाम काहाम लिडारकनो सेजावै कक सावै वानजै रकनो उल्टा फान्दै दङयो नों बर तंगै निनि लाइफ नि सेफगार्ड मानै तंग तिप्रासा बै तंगैनो निनि लाइफ नि सेफगार्ड मानै तंग नबले तिप्रासा बुलुंगो तंगैनो नों रखाङै तंग नबले वानजै बुलुंगो थाङै नों वानजै रंनो कक कतर थाइसा थाङै साइमानो थांलासा नों वानजैनि गामियाव थाङै वानजैनो सेजाय कक साला नों तिनि खरकसा बोरैंगै दपानि खरकसा बोरै तै सिनि बुबाग्रानो तै सिनि पिके मेम सं हाइरंनो सेजाय कक साइ दंगो खोनातै दिनो बुबाग्रा करैं थांका पिके मेम करैं थांका नेक्स्ट टाइम नोंगु सिनि एनसि सार मेबार सार संनो सेजाय सानानि फानमान बनाय नरकनि थानि आबो आबो सुकनि बारा तै मुंसा करै जानि जा खलायलाय मानो जतनो खलायलाय दि खाबाय खोबाय जा खलाय दं बाहायके खलाय दं आबोनो खलगै सानानि नांगिया निनि थानि कबै तंखाखै नों कबै खलाय दि सामुं खलायखाखै जतनो नुकजागानो आबाहाय खलायै ससियेल मीडिया फाइ बसावै माइक बसकां फाइ सिरिखगै तिप्रासानि लिडारकनो टारगेट नावै ककता सादे हामियाव ताखि चन्दे नों जे बुकुक पेरमानि आबो जतनो निनि साकावासि हामिया सिलजागै दङ आं फेस टू फेस आं बाय कक सानानि खलायखा हंखे एनि बरक आसुकलायनो सालायमानो आं किबो किरिया गाबो गाबरक या बरक एनि बरक न फानो फियाबासिनि बुबाग्रा आसुक खलायै वानजै रक बाय टारगेट ना जागै दंगो बुफुरुक चान्स मानो हनै हामिया लामाव तब फानो सिनि बुबाग्रा साहस खलाय सामुं ताङै दंगो कायसा बदल करै कायसा पार्टी ओ करै बो पब्लिकली सामुं खलाय फनुगो 1917 नि सिमी रिहेबिलिटेशन सेंटर तंगै तंनाय सिनि बुरु संनो सिनि बुबाग्रानो थांगै दिल्लीआव थांगै मीटिंग आसुगैनाय दिनै ताइसा रिसेटलमेंट खलाय रिफिर खोनाबले आ जागा नों मनिहार देबरमानि तामो तं फन तंसादा तं प्रूफ नों थांगै जा मालायखा बुरु रकनि बागै बुरु रकनि टेक्टनि बागै नों वाइसासु बुकुक पेरमादा तंखा और पाताल कन्या राजा राजा हनै नांनुंगिया कक साइ तं सिनि बुबाग्रानो निनि ओ बुकुकनि कक जे नों पेपला मानि बोरै कवर हायके जे आंनो नुगौ सवा केफेक बोरै कवर माइक बसकां फाइ साइ तं फाइमा हाय साल फाइके न गुरि उइचवाक मेला कागिया लांगि कागिया मेला बाहाय बाहाय इन तंनाय आबोतै नुखुंनि बोरै हायके जे आंनो नुगौ नों बासवा केफेक बासन हायके जे रुफाय बिले बुकुक मनिहार देबरमा नों सिनि बुबाग्रानो सेजायाले सिनि पिके मेमनो सेजायाले निनि बुखा बिसिं बिसिंगो हामिया वानसुक याले जेसा पानांगै तंदि फियाबा ससियल मीडिया फायै महाय खलाय नुखा हनके जोंबो सिनिबो राइट दङ जों से आसलो दफानि कक सानानि राइट तिप्रा साबै तंगै कक सावो जों नों तिप्रा साबै करै नों वानजै बे थाङै जे कक सावो निनि तै डबल राइट दङ जों अ दफानि बागै कक सानानि सुवा केफेक बोरै 12 मास सुवा केफेक हायं दङ इनि मोखांसे
bosero bason roi tongpai bola जोंबो साइमानो गोबां नेता जिनि दफानि एगेन्स्ट सामं थाङै दङ तामनि हिनबा सागो कुबै क्रै बखा कुबै बाय दफानि बागै किरिया खलै सामं थांमाया सेजाय साना सिमि कक मानो इबा सेजाय साया फानो रां पैसाओ याक फलगै सामं थाङै दङ दफानि बागै काहाम कक साइमाया साका साका काहाम कक साइनाय उलो बुट लाई पाजों थांप्रुकै sak साइजों नि फाइजों नाहारै चलि लाइसिनाय 25 years लाइ थांका ताबुकनि सिगां थकक जागमांनो लाइ थांका ताबुकबो थककना बागै गोबांमा दाल बिदाल बदल कक बदलनि लिडार कक साइ दङ फियाबासों बरकनि साकाओ बुमुं नावै कक हामिया खुक सित्रा सानानि जों अबहाय थांगलाक जों जे फेस टू फेस ससियेल मीडिया तैफानो सानानि नांमा बरकनो सिमिसि जों मा सावो नों हाय मनिहार देबबर्मा नों हाय बोरै जुवा केफेक मोखां गुसुं थाम नक फिरक जाखायं दङ निनि तमं मोखां फिलिक फिलिकै आरो जिरगै पाताल कन्या बुबागरा हि सेजाय कक साइ दंमानि अबनि बारा तै कक साना मुसुंया तै साबो साया नों हाय तै 100 जना फाइके 100 जना नां अतिखिनि बुमुं नाय सानाय जतन हर काहाम तनि तै आसक सालिया साना नांपुर सानाय तामो मेन्द्रा आसक आईपीसी खिखलायना रक टारगेट नाय दं अ कक सामानि आंगरो तो अश्लीलता कुनो कक साया आईपीसी खिखलायनानि टारगेट ना खांखाय आईपीसी काहाम खै परिफाय दि आईपीसी बरनि हयते अंखर कन्स्टिट्यूशन जे निनि फाउंडामेंटल राइट्स इंदि सिटीजनशिप नि राइट्स इंदि निनि फ्रीडम एक्सप्रेस न तुई इंदि जत कन्स्टिट्यूशन नि एक परिवै सिवै पाइखा हनके आरनि हयते आईपीसी बबो बाहायके अंखर काहाम खै बुजिना दि अ कक सामा बायले वान जिरक चिनि बुबागरा काहाम कक सामा बाय एफआईआर खलायमानि आबर नकबार आबो बिखिसि मुंसाया जोंनो फोरोंना नांगेनि दा जोंर हायनो एरें तंगै बोसाकगै हायनो एरें चावै आसुक तंगिया टाइम ताबुक चिनिसि नरखाय फक्कर बुरै अर दफानि बागै मुंसा खलायना बुसुक गया सानानि बुसुक गया नरक साक साइसुंनि बागै सिमिसि नरक टारगेट